फिसाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर। थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों, दाउब'आ सोमलांथों, नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा। जय बर' हारिनि! नोंसोरबायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौबा जों बयबो गिनाय, मेंग्लिनाय, बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन। मा घन्टा रायलायबाय थादों बेहाय? असी साहब, बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन। बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों। अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं।